हाय फ्रेंड्स, गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो बड' टेक हेल्प इउटुब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। दा आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों माबायदि गावनि मबाइलजोंनो प्रधान मन्त्रि यजना स्किमनि गेजेरजों फ्रियावनो एलपिजि गेस अनलाइन एप्लाइ खालामनो हायो। स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामलां आरो बेल आइकनाव थुनानै होलां, जाहाथे गोदान टेकनिकेल भिडिअफोर आपल'ड होयोब्ला नोंथांनिसिम सहैग्रोयो। फै बिदिब्ला भिडिअखौ आवगायलांनोसै। गिबियावनो जिखुनु ब्राउजिं एप्स मोनसे खुलिना लाग्रोदो। दा आङो गुगोल ब्राउजिं एप्स खुलिना लानोसै। बेयाव सार्च खालामनोसै। बेनिफ्राय नैबेयाव थुना होदो। बेनिफ्राय नैबेयाव अनलाइन एप्लिकेसनाव थुना होदो। गिबियाव दं इन्डियान गेस आरो भारत गेस आरो थामथियाव दङ एचपि गेस। दा आं इन्डियान गेसावनो एप्लाइ खालामनोसै। नैबेयाव थुना होदो क्लिक हियार टु एप्लाइआव। नोंथाङा इन्डियान गेसनि कास्टमार खाबा येस होदो आरो नङाबाथाय नो होदो। आंनो नङा होनसै, आंनाव गैया नालाय। बेवहाय गासैबो डिटेल्सखौ जोबदो। बेयाव नाम बिदो, नामखौ होनसै आङो। बेयाव टाइटेलखौ होदो। बेवहाय गेसखौ चुज खालामदो। एलपिजि दंखायो। बेयाव मबाइल नाम्बार होदो। बेवहाय एड्रेस होदो। बेवहाय पिन क'डखौ होदो। बेवहाय सिटिखौ होदो। उजाला स्किम बेखौ होदो। जेनेरेल स्किमाव होयोना उजाला स्किमाव होयो। दा आङो उजाला स्किमखौनो होबाय। बेयाव रिमार्क होदो। डमेस्टिक पारपस। बेनिफ्राय नैयाव साबमिट खालामदो।